हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे बड' जब एलार्ट इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायहरग्रोनाय जाबाय। लोगोफोर, जाय आसाम पुलिसनि PET आरो PST रानिं इन्टारभिउफोरखौ पास जादों, बिथांमोननि थाखाय मोनसे जोबोद मोजां खौरां। आसाम पुलिसा गावसिनि अफिसियेल लिंकआव PST आरो PET पास जानाय केन्डिडेटफोरनि थाखाय मोनसे नटिस हरदों। दायो जों बे नटिसखौ नायलांसै। नोंथांमोनहाबो गोसोब्ला नायलांनो हागोन। आं दायो आसाम पुलिसनि अफिसियेल लिंकआव थांसै। बेयाव लिरनांगोन सिम्पोल आसाम पुलिस। बिदि लिरनानै सार्च खालामनाय लोगो लोगोनो दायो फैबाय। दायो जों थुनांगोन आसाम पुलिस फार्स्टनि नैबे आसाम पुलिस लिरनायाव। बेयाव थुनाय लोगो लोगोनो गाहायाव फैदो। दाना नैबे नटिसआव रिक्वायरमेन्ट नटिस बेयाव फैदो। बेयाव फैनानै नैबेयाव होदों सेकेन्ड नाम्बारनि 9 थारिखआव फैनाय नैबे सेकेन्डनि नटिसआव थुनानै होदो। थुनानै होनाय लोगो लोगोनो नटिसआ फैबाय दायो। बे नटिसआ फैदों अफिस अफ दा चेयारमेन स्टेट लेभेल पुलिस रिक्वायरमेन्ट बर्ड आसाम रेहाबारि गुवाहाटीनिफ्राय। बियो माब्ला फैदोंमोन? नभेम्बर 9 थारिखआवनो। दायो बेयाव बुंदों 2391 पस्ट UB आरो 4271 पस्ट AB कनस्टेबलनि आसाम पुलिसनि जाय बिथांमोनहा रिटेन एग्जाम होनो गोनां PST PET खौ पास जानानै दं, बिथांमोननि रिटेन एग्जामनि लेंगुवेजफोरनि सोमोन्दैनो खिथाहरदों बेयाव। बे आसाम पुलिस AB UB कनस्टेबलनि अनलाइन एप्लाइआ माब्ला जादोंमोन? 25/4/2018 जादोंमोन। दायो बेयाव जों मा लेंगुवेजनि जागोन बेखौ नायनोसै। फार्स्टआव होनदों इंलिश, एसामिस, बड' फर बिटिआरनो। बिटिआर ओनसोलाव मोनथाम लेंगुवेजनि जागोन, इंलिश, आसामिस आरो बड'। बिटिआर ओनसोलाव बर'निबो लिरनो मोनगोन। मा लिरनो मोनगोननो? बाक्सा, चिरां, क'क्राझार आरो उदालगुरि। बिसोर मोनब्रै डिस्ट्रिक्टआल' बर' रावजों लिरनो। बिनि उनाव दं सेकेन्डआव इंलिश, एसामिस, बेंगालि फर आउटार रेन्ज। डिस्ट्रिक्टआ मा दंनो? काछार, हाइलाकान्दि, करिमगन्ज एन्ड डिमा हासावनो। बे मोनब्रै जिल्लायाव मा लेंगुवेजजों आसाम पुलिसनि एग्जामखौ होनो मोनगोन होनदों? इंलिश, एसामिस आरो बेंगालि। बिनि उनाव 3 नाम्बाराव दङ इंलिश, एसामिस फर रेस्ट अफ डिस्ट्रिक्ट अफ दा स्टेट। माखासे नैबे बाक्सा, चिरां, क'क्राझार, उदालगुरि आरो काछार, हाइलाकान्दि, करिमगन्ज, डिमा हासाव बिनि अनगायै जा डिस्ट्रिक्टफोर दंबावो बेयाव आसाम पुलिसनि रिटेन एग्जामखौ इंलिश आरो एसामिसजोंल' लिरनो मोनो, बेलेग रावजों लिरनो मोननाय नङा। अब्ला जों दायो मिथिबाय बिटिआर ओनसोलनि मोनब्रै जिल्ला बाक्सा, चिरां, क'क्राझार आरो उदालगुरियाल' बर' रावजों आसाम पुलिसनि रिटेन एग्जामखौ होनो मोनगोन। बेखिनियानोमोन लोगोफोर आसाम पुलिस AB UB रिटेन एग्जामनि नटिस। आसा खालामो रिटेन एग्जामनि एडमिट कार्डखौबो नभेम्बर आरो डिसेम्बरनि गेजेरावनो होयो। नोंथांमोनहा गोसो होनानैल' फरायबायदो, जाहाथे आसाम पुलिस AB आरो UB साख्रिनिखौ बयबो मोननो हायो। जोबनायाव नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि आपडेटखौ मोनबाय थानो हायो।